जौसे राङावनो मोननो हागोन टाटा आल्ट्रा बास, मारुति सुजुकी डिजायर, महिन्द्र थार, Hyundai एक्सटर आरो गोबां बायदि बायदि गारिनि नोंथाङा बिगोमा जानो गोसो जादों नामा? बै बेसेन गोसा गारिफोरनि जुदि जादोंब्ला 7086300199 एबा 9395408423 बे नम्बराव फन हरनानै थाबैनो लादो लटारि। डेभेलपमेन्ट अफ ब्रह्म मन्दिरा होनाय लटारि खेलाखौ सोलिफु मे दाननि 22 खालाराव गेलेनाय जागोन। बेनिखायनो थाबैनो होनाय जानबुं नङाव जगाजग खालामदो आरो अनलाइननि गेजेरजों लटारि लादो आरो जौसे राङावनो बिगोमा जादो टाटा आल्ट्रा बास, मारुति सुजुकी डिजायर, महिन्द्र थार, Hyundai एक्सटर बायदि बायदि गोबां गारिनि। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो जगाजग खालामदो गोसो गुदुं नोंथांमोनहा 7086300199 एबा 9395408423 जानबुं नम्बराव।